हेलो लोगोफोर नैबे आइलट नार्जारी चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन दिनैनि बे फुंबिलिनि समाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाहैबाय आरो नैबे रायखुमबारिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय कुसुगाव क'क्राझार बिहारनि बिजों सब मोनसे फालिनाय जादों जानाय लोंनायनि थाखाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बिसिडिसिनि मेम्बार प्राइमारिनि मेम्बार आरो जेसेबां जोंनि इउपिपिएल दोलोनि जोंखौ मदद खालामग्रा साफ्रोमबो बिदा फंबाय बिनानाव आंनि गोसो सिंनिफ्राय नोंथांमोनखौ दिनै बे फुंनि समाव बरायनाय लाग्रोबाय। दिनै जोङो एसेब्लाबो मिन्थिनो मोनबाय दिनै मानि थाखाय दिनै नैबे रायखुमबारि प्राइमारि अफिसनि लांगोनायाव जोङो फैनानै ज' जिरायनो हाखो। बिनि मोनसे गोनां ओंथि दङ। दिनै जोङो जे खामानिखौ मावनानै जोङो दिनै जाफुंसार होनो हाबाय। दिनै नोंथांमोननि मावनाय जोंनि मावनाय गोजौ लेभेलनि थाखोनि जे पार्टीनि खामानि गाहाय लेभेलनि रायजो राजानि अननाय सिबिनाय जोंनि मावनो गोनां खामानिखौ दिनै साफ्रोमबो गाव गावनि हाबा होननानै दिनै मावनानै दिन्थिनो हाबाय। आरो आंनि नुनायाव दिनै रायखुमबारि प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजा नोंथांमोननि सिबिनाय अननाय पार्टीखौ मोजां मोननाय बे गासैबो दिनै इउनिटि जुक्ति थानायखायनो जोङो दिनै बे लांगोनायाव फैनानै रंजानो आरो मोसानो आरो दिनै खालामनो हानाय जोङो बेसिम सफैबाय। आरो बेल' नङा जोङो बेबायदि जुक्ति आरो इउनिटिया थायोब्ला फैबाय थानाय समाव जोङो अरायबो जोङो जाफुंहोनो हागोन होननानै आङो सानो। दिनै जोङो जेरै जे खस्थ' खालामनानै जोंनि गोमानानै थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे 1 नं क'क्राझारनि गोमानानै थानाय एमपिखौ दिनै जाफुंहोनो हानाय मोनहोनो हानाया जों क'क्राझार 1 नाम्बारनि बे लकसभाखौ मोननो हानाया जोंनि थाखाय बेसेबांबा गोग्गाथाव। दिनै 10 बोसोरसिमाव जोङो बे समस्थियाव जोंनि जाथि बा दिनै जोंनि बर' मानसिया देरहानो हायाखैमोन। नाथाय दिनै इउपिपिएल पार्टीया जोङो गासैबो नोंथांमोन आरो जों बयबो बे गावनि खामानिखौ मावनानै बेखौ देरहाहोनो हाबाय आरो जोंनि गोमानानै थानाय जे समस्ति बिनि बिजाथिखौ जोङो दिनै देरहाहोनो हाबाय। दिनै बे साफ्रोमबो बयबो गावनि खामानि मावना होननानै मावनो हानायखायसो जोङो देरहानो हादों। दा बेखौनो दिनै बे सुंद' बिबुंथियाव बुंनाय जाबाय। फैबाय थानाय समाव दिनै जेसेबां नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा दिनै बे जोंनि एमपिखौ देरहाहोदों बाखिखिनि फैबाय थानाय समावबो बेबायदिनो खौसेथि बेफोरो थानानै जोंनि फैबाय थानाय सरकारखौहाय जोङो बानायफिननानै बेबायदिनो रंजानो मोनगोन। बेबायदिनो जोङो जानाय लोंनाय खालामनानै गावजों गाव खौसेथि इउनिटिया जोंनि गेजेराव थागोन होननानै आङो आसा आरो भरसा खालामो। दा बेनो दिनै बिदा फंबाय बिनानाव आं दिनै बेखौनो बुंबाय जे जोङो जे गावनि पार्टियाव दङ बेखौ आङो सासे सोद्रोमा होननानै जोङो साननानै लानांगौ। दा बेबायदि साननानै मावोब्ला जोंनि साननाया जोंनि मावनाया दिनै जाफुंहोनो हायो। दिनै जोङो बयबो साननांगोन आंबो सासे इउपिपिएलनि सासे सोद्रोमा आंबो आंनि पार्टिनि थाखाय खामानिखौ मावगोन। जेखौ मावनो दायथ' दं बेखौ मावब्लानो दिनैहाय जोंनि देरहानो गोनां मावनो गोनां हाबायाव जोङो जाफुंहोनानै जोङो अराय सम जोङो थानांगौ। गावनि पार्टिखौ फोथांनायाव जोङो जेब्लाबो गोसो होनांगौ आरो बेबायदिनो थायोब्लासो जोङो जोंनि साननायफोरा जोंनि मावनायफोरा जाफुंनानै दिनैहाय जोङो बेबायदि जोङो जानो हागोन। जोङो थांनाय 10 बोसोराव गोसोखां दिनै जोङो बर'नि बेबायदि एसे गिदिर एमपि जों खोमानानै Kamu jangan